बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आइफवालि पिकनिक स्पट कमिटिनिफ्राय रायजो राजानिसिम मा मेसेज हरदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों। ओमफ्राय बेजों लोगोसे बड'लेण्ड राइडार्स मिट प्रग्रामा बेयावनो साननैनि हाबाफारि लाना जागासिनो दङ। दा बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे लानानै फैदों। सिगांथारावनो बे आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिनिफ्राय रायजो राजानिसिम मा मेसेज हरदों बेखौहाय नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। जोंनि बे आइफवालि पिकनिक स्पटनिफ्राय जों मोनसे फोसावनो नागिरदों। बेनो जाहैबाय जेनोखि जोंनि गभर्नमेन्टनि SOP बा रुल बेखौ जोङो मानिनानै जों सोलिबोदों। दा बेखौ जोङो दिनैहाय गभर्नमेन्टआ जोंनोहाय मोनसे अर्डार हरदों जे दिनैनिफ्राय दिनै 18 तारिख 18/1/25 बे दिनैनिफ्राय बे क्लस जानांसिगौ होननानै जोंनो इन्सट्राक्सन हरनायनि थाखाय जों बे बुस्थुखौ दिनै फाइनाल जों डिक्लेयार होबाय कमिटिनि जानानै बा आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै दिनैनिफ्राय जोङो क्लस खालामनाय जाबाय। दा जोङो मथा मथि गाबोननिफ्राय जोंनाव जिनोखि जोंनो फेसिलिटि होदोंमोन बे आइफवालि पिकनिक स्पटआव जिनोखि नाव दंमोन, जोंना बोटिं ट्रेन दंमोन, एभ्रिथिं जोंहा फेसिलिटि जों होदोंमोन। बे बुस्थुखौ जोङो गासैखौबो जोङो गाबोननिफ्राय जों क्लस खालामनानै होनाय जासिगोन। खारन जोङो गभर्नमेन्टनि आन्डाराव सोलिनाय मानसि, जों गभर्नमेन्टनि निर्देश मथे जों सोलिनांगोन। दा बेनिखायनो गभर्नमेन्टखौ जोङो अनार होनानै जोङो जिनोखि जोंनि आइफवालि पिकनिक स्पटनि जिनोखि जों दिनैसिम जिनोखि सोलिबोनाय 11 तारिख डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम जिनोखि सोलिबाय, जाय सुबुंफ्रा फैनानै दिनैसिम जिनोखि पिकनिक जाफैबाय, लावखार ओंखाम जाफैबाय, बे बिथांमोनखौ जोङो साबायखर बावबाय। आरो नेक्स्ट इयाराव जिनोखि 26 इयाराव जाहाथे जोङो फैफिननानै दा दिनैसिमाव जेरैबायदि जोंखौ सहाय होफैदों बेबायदि होफैफिनगोन होननानै जोङो साफ्रोमबोनिसिम जोङो खावलायहरनाय थाबाय आरो साबायखर बावहरनाय थाबाय। आरो जोङो बेखिनिखौ जोङो आइफवालि पिकनिक स्पटनि जानानै दिनै जोङो फाइनाल डिक्लेयार होबाय। बे दिनैनो लास्ट, बेनिफ्राय गाबोननिफ्राय बे आइफवालि पिकनिक स्पटआव जोंनि जिनोखि कमिटिनिफ्राय जिनोखि सामलायनाय जोंहा हाबाफारि दंमोन बेखौ जोङो एंगारनानै होनाय जासिगोन। मथा मथि खुनु दखान बेयाव थानाय नंला। दिनैनो बे बुस्थुआ जोबसिगोन। गाबोन दिनै जा हराव थांसिगोन दखानफ्रा, नङाब्ला गाबोनसिमाव बियो कमप्लिटलि एक्सपर्ट जेबो बुस्थु थानाय नंला आरोखि। दा अबेबा बाइक माबा मोनसे जानाय, दुर्घटना जानाय बा माबा मोनसे बेयाव बुलाय सोलाय जानाय, खिन्थु बेयावहाय जोंनि थाखाय जोंनि कमिटिनि खुनु दायित्व गैला। जों दिनैनो लास्ट डिक्लेयार होबाय। गाबोननिफ्राय जों कमिटिनि मानसि बेयाव सासेबो थानाय नंला। सोरबा माबा मोनसे पिकनिक जाफैनानै बा लावखार ओंखाम जाफैनानै माबा मोनसे घटना जायोब्ला बे गावबा गाव रेसपन्सिबिलिटि बे गावसोरनाव थासिगोन आरो गावसोरनाव थाबाय आरो दायित्वआ। दा गोबांथार पिकनिक जाफैदोंमोन आरोना दिनैबो नै। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेफोरो गासैबो हटेल एबा दखानफोरमोन, सोरगिदिं जेरैबो दखानमोन। नै नायनानै लादो। दा बिसोरो दिनैनिफ्रायनो बन्द जासिगोन आरो दा थानाय नंला आरो बिसोरो गासैबो कमिटिनिनो डिटेल्स गासैखौबो खोन्थाखाबाय। दा बेबायदि आरो दा नैबेफोरो खमला दखान मा दखानमोन। दा नै गोबांथार दखानफोर दंफैयोमोन आरो दा माने बेफोरो बन्द जाजोबसिगोन आरो नै बेफोरो थानाय नंला आरो गभर्नमेन्टनि निर्देश बायदि मानिनानै सोलिनो गोनां जायो। दा बे हिसाबैनो बेखौहाय गासैखौबो बन्द खालामनो गोनां जासिगोन आरो नै बेफोरो बैयो इक्सप'मोन, माने बेबो थानाय नंला आरो बन्द जासिगोन। दा बेफोर गासैबो दखानफ्राबो थानाय नंला आरो नै बेफोरबो थानाय नंला। गाबोननिफ्राय माने टटेलि बन्द जासिगोन आरो दा नै बेफोरो खमला दखानफोरमोन, माने बेफोरबो गाबोननिफ्राय फैनाय नंला आरो। ओमफ्राय बेयावहाय दङ जाहैबाय 18 तारिख 19 तारिख बेयावहाय राइडार्सफोरनि प्रग्राम दङ। दा बिसिनिखौहायथ' आं मिथिया जाहैबाय। दा अनलि कमिटिया मा मेसेज होदों आं बेखौल' मिथिगौ। दा बेबायदि आरोखि दङ नै बड'लेण्ड राइडार्स मिट प्रग्राम जागासिनो दङ। दा बेखौहाय सानबैसेनि हाबाफारि लानानै जादों बेखौहाय एसे मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। दिनैनिफ्राय साननै जागोन, दिनै 18निफ्राय गाबोन 19। दिनैहाय गासैबो बेलेग बेलेग जायगानि राइडार्सफोर थाफैजोबगोन। गाबोन सानसे फुंनिफ्राय लानानै मोनासिम थागोन आरो प्रग्रामा। नोंथांमोननि प्रग्रामा गाबोनसिम थागोन ना? औ। दा मोनबेसे कान्ट्रिफोरनिफ्राय जेनेबा बेयावहाय
एटेन्ड जाफैगोन कान्ट्रि बुङोब्ला इन्डियाथ' इन्डिया जाखाबाय ओमफ्राय जोंनि नेबारिं कान्ट्रिस नेपालनि मेयाव हराव सफैजेनबाय भुटाननि फैगासिनो दङ थिम्फुनिफ्राय ओरै नेपाल आरो काठमान्डु दारान बेफोर फैगासिनो दङ ओमफ्राय जोंनि माखासे इन्डियानि फुरा इन्डियान जायो आरोना नर्थ इस्टनिफ्रायथ' दंजोबखायो नालाय जोंनि ब्रादार दङ हि इज फ्रम नागालेण्ड बिसोर हराव आर्लि मर्निं फुङाव सफैदों आरो बिसोरो बे मिटआप होनना बुङो बेखौहाय मोनसे राइडार्सफोरनि गेट टुगेदार बेबायदिनो इयारलि मोनब्रै मोनबा बेफोर माखासे इभेन्ट्सफोर जायो आरो दा जोंनिया जेरै बुंनाय बायदि बड'लेण्ड राइडार्सनिफ्राय 5th एडिसन बेनिफ्राय बेलेग बेलेग जायगानिफ्राय सफैनायजों जों ओरैनो मा होनो सोमोन्दो एबा माबा मोनसे रायज्लायनाय बेफोरबायदि जायो आरो बेवहाय दानिसो खोनाखाबाय ब्रादारनिफ्राय सान अफ बड'लेण्ड ब्रादार बिथांनिफ्रायनो मिथिनो मोनबाय दा बेबायदि आरो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्ल'र खालामनानै देखायदेरबाय ना मा बुङो ब्रादार ने किबा खबर I feel to say thanks to our brothers of this Golden Langus Motorcycle Club who have organized this BRM. This is the 5th edition and this is one of the best experience that riders who are coming with a huge gathering of more than 600 plus at this place. So I feel privileged to say a big thanks to the brothers of Golden Langus Motorcycle Club for organizing such a beautiful event at a beautiful venue. And everything, it's all a teamwork. And so far we can see everything is going very smoothly. We are the first day of the registrations and many more to go. Tomorrow we have sports, we have felicitations programs followed by the dance, DJs, and also that will be the last that we will be saying a bye to everyone. रेहाय नै बिनानावमोना सफैबावबाय बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस दख'ना आर'नाइ गाननानै बिथांमोना डान्स पारफरमेन्स खालामगोन मोसागोन ने नानि नोंसोरो बबेनिफ्राय सान्तिपुर आच्छा दा बेबायदि दा बेबायदि आरो पुरा रेडि जानानै फैबाय ओरैहाय दङ मेहेर ब्रादार लोगोसे सान अफ बड'लेण्ड ब्रादार ओमफ्राय नोंथांमोननि बे प्रग्रामाथ' साननै जागोन होनदों ने ओमफ्राय बेयावथ' पाब्लिकफोर खुनु हाबनो मोना गैया माने पाब्लिक क्लस इभेन्ट अनलि फर राइडार्स आरो बियो गोबां सोंदों माने टिकेट सिस्टेम दं नामा माबा एन्ट्रि फिस दं नामा होननानै खिन्थु बेबायदि नङा दा आं खावलायनोसो लुबैदों माने जोंखौ गाज्रि दामोन अननानैहाय बे जोंनावल' नङा जेरावखि जों जेरावबो थांबाय थायो इभेन्टफ्रावहाय बे जेरावबो बेबायदि पाब्लिक एन्ट्रि थाखाया ओमफ्राय थिग जों बेबायदिनो खालामनांगोन आरो ओमफ्राय बेवहाय गोबांथार लग'फोरखौ नुनो मोन्दों बेवहाय मोनबेसे राइडार क्लाबफोर दङ जेनेबा बेहायनो नुगोन नै बेहाय टटेल 83 क्लाबनि लग' दङ आच्छा बेलेग जेरै जोंनि गल्डेन लांगुर बेफोरखौ नुगोन नोंथाङा दङ बेहाय जोंनि गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबनि लग' माने हस्ट खालामग्रा जों आरो बे इभेन्टखौ जोंनि माबानो हस्ट खालामदों ओमफ्राय बेहाय more than 600 जोंनाव रेजिस्ट्रेसना अलरेडि 600 बारनानै दंखायो ओमफ्राय गेट पास होनना बुङो बिसोरखौ लायै गासिबो दा 350नि बारा जाहैगोन आरो आच्छा बिसोर गासिबो फैजोबगोन बेयाव ने बे फैखानायखौ अलरेडि रेजिस्ट्रेसन आच्छा अनगायैबो बेलेगफोरा फैबावगोन बेबायदि आरो दा गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय ओमफ्राय नै ओरैहाय फुरा रेडि जाबाय गोबांथार बेबायदिनो आर्टिस्टफोरबो थागोन जानांगौ आरो दा बिदि आरोखि नै गोबां जायगाफोरनिफ्राय फैबाय दा बिदि आरो ओमफ्राय जावैसो गोबांथार आर्टिस्टफोरबो फैगोन नामा बेवहाय आर्टिस्टफोराथ' जोङो दिनैनि फार्स्ट डेनि थाखाय जोङो बेन वानाव दा हिमालयान प्रजेक्ट फ्रम बड'लेण्ड बिथांमोननि पारफरमेन्सखौ जों नुनो मोनगोन आरो सेकेन्डआवहाय ब्लु विंस फ्रम गुवाहाटि आसाम बेखौ जों नुनो मोनगोन ओमफ्राय लास्टआवहाय DJ नाइट DJ रन डिमापुर फैदों आरो दा बेफोरबायदि ने गोबांथार बेयावहाय दं बागुरुम्बा हान्जाया सफैनानै दंसै माखासे खेला दुलाफोरबो जागोन खेला दुलाया गाबोन जागोन गाबोन जागोन दा निस्सय मिथिबाय बेयावहाय माबायदि प्रग्राम लादों साननि हाबाफारि जोंना प्रग्रामा बेन्डआ गाबोन स्लिपार्स अन माइ फुट गार' हिट्सनिफ्राय फैगोन ओमफ्राय बेन्ड 2आव दङ रल हेड्स फ्रम सिक्किम गाबोन हिटसिन जागोन लास्ट नालाय दिनैबो हिट जागोन गासैबो बेन्डआ मोजां आरो दा मोजाङानो जौगालांबाय था दे थेंक इउ